थान्दा मोनबाय। अखा हानायखौ सोर सोर मोजां मोनखो एसे कमेन्टआव खोन्थाहरदो। नाथाय जोंहा अखा हानायाव बिराद लसखानसो जोंहा अखा हानानै माइ गायनो एवलाबायबानो जोंनिखैजा नै मोसौ मोसा खानो जायगायानो गैला आरो। जोंहा नै अखा हानानै मा जानानै दङ, खुनुरुखुम जुदि साननैसो थानायमोनबा नांलामोन जोंनोबो सान्दुंखौ। नै अखा हानानै मा अबस्था जाना दं मस्लाया नायनाय फुरा सोमलांजोबखाबाय आरो नै खावसे दंबावोमोन। मथा मथि साननैबानो जासिगौमोन जोंबो। साननैनिफ्राय जोंनो सान्दुं नांलामोन। खुनुरुखुम जुदि साननै थानायमोनबा अननानै बिराद मोजां मोनसिगौमोन जोंबो। जेसे हागौ एसे अखा हादों होनसिगौमोन जोंबो। माइ गायनायाव अखा नांसिगौमोन जोंनो होमबानिया। साननै जुदि थानायमोनबा बिराद लस खालामना होबाय जोंखौ दा। जोमै दंबावोसो नै माखाया गोलैगोनसो बायदि मोनदों आरो। माथो खालामबावनो नङा होमबा, मालाय गावबा गाव बोथोर फैबाय नालाय हाखासिगोन। उफाय गैला। एसे अननायबा हामगौमोन आरो। फोथाराव थांगासिनो दंबावो लोगोफोर नै दा साथा लाखादों एखेबारे अखायानो हाबावगोन बायदि मोनदों आं एसे। अखा हानायनि जाउनाव जोंहा मा मा लस जादों नोंसोरनो एसे देखायलांसै आङो। एसे नायलांदो। बिराद लसखा आरो जोंहा अखा हानानै। साननैसो जुदि थाबावनायमोनबा जोंनो सान्दुंखौ नांलामोन आरो जोंबो अखाखौनो लेंहरसिगौमोन। नै खोथिया जानायानो जराहुद्दा दा खोथिया नायनो हागोन। जात्रायावनो फार्स्टआवनो आं नोंसोरनो देखायनोसै नै फानलौ फुरा हाग्रा जाना दंजोबो। दाख्लैसो दांदोंमोन खिन्थु मोजां दांनो मोनजोबदियाना नै माखाया नै नायलाय नै सान्दुं दुंनाय माहाखौ जों साफा खालामना लागनो हानायमोनबा होमबानिया जोंबो अखाखौनो लेंहरबावसिगौमोन आरो। दा उफाय गैया माथो खालामबावगोन आं, मालाय हाबायना होमबा गावबा गाव बोथोर सफैबाय। साननै जुदि जोङो थानायमोनबा जोंनोबो नांलामोन लोगोफोर। जोंहा दा बिराद दुखुसो अखा हानानै। खायसे खायसेया मालाय अखा हानानै मोजां मोनबाय गायनो फुनो। गायनो फुनो मालाय बोरै ना होमबा दाथ' खोथियाबो राखायाखै दाख्लै मानसि माखाया माबायावसो फोदों बैसागोनि गेजेरावथ' फोला दानिया लास्टहालागैसो जेथआवसो फोयो बांसिनानो। नै माखायानो जोंहानि आगोल बेलेगनि बिसोरबो माबायावसो फोदों जेठ मास हाबनासो फोदों बिसोरनियाबो। आरो मोनसे दंबावो जोंहा मा खेथि दंबावो नायनो हागोन, जिंखा एखेबारे हायावनो मानग्लबजोबना दंखायो बेबो। अखा हानायनि थाखायनो औवाबो दाननो मोना माबो मोना एखेबारे जिंखाया नै नायनो हागोन मा अबस्था जानानै दं। एखेबारे फैबानो माथा गरमसो मोनफैखायो फोथाराव फैबानो। सोरबा सोरबा फिथाइयानो फैलायलांबाय बेस्रा उफाय गैया। एखेबारे खर' सुबावबाव मोनफैखायो फोथाराव फैबानो माथा गरम गरमनो। माथो खालामबावनो बिराद दुखु आरो दासान्दि लोगोफोर अखा हानायनि जाउनाव। साननै जुदि थाबावनायमोनबा इसोरा अननानै जोंखौबो एसे नङा होमबा नै एसे मोजां मोजां जिंखा बेखौ जों दा बोरै मा खालामनांगौ जाखो। बिजौआबो नै बिराद साफा साफाखा बिराद गेदेर गेदेर जाबोखादों। फोथाराव ओंखारबानो माथा गरम मोनखायो आरो एखेबारे खर' सुबावबाव एखेबारे फानलौआनो जा मस्लायानो जा जिंखायानो जा अबे मोनसे टेनसनखौ लानो अबे मोनसेनिखौ उफाय गैया। बिराद दुखुआव दंखायो दामानि बिराद सिन्था लोगोफोर उफाय गैया। दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर एसेनोसै। बिराद दुखुनि गेजेरजोंबाबो नोंसोरनो आं एसे भिडिअ' खालामनानै देखायबाय जोंहानि न'खराव मा प्रब्लेम गोलैना दं नङा होमबा। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक कमेन्ट सेयार हरदो। आरो चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदान नायसनफ्रांदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। बिराद दुखुआव दं आंबो दामाने खेथि बाथिनि थाखायनो बिराद टेनसनाव दंखायो। बेलेग टेनसन नङा, खेथि बाथियानो बिराद दामानि टेनसनाव खोलैगासिनो दंखायो आरो अखा बोथोरनि थाखाय। भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। सोरबाफोर जुदि आरो चेनेलाव गोदान नायसनफ्रांदोंबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइबाव थुना होबानो जाबाय।